Duty g'बाय थांसैलाय नै जोंना वाचमेन ना वाचमेन गथाय सुटि थांगासिनो लोगोफोर डिउटि गनानै बास गाखोनो बसुआ हाटवा जोंना आबौआ वाचमेन मावो वाचमेन बान्द्राना वाचमेन युट्युबर हाय बोलो हाय बाय कलर आगदा लामा बारगासिनो जों दा सिगनालाव बास गाखोनो गाइखेर बिराद ओंखारगोनलै लोगोफोर इयावलाय बास नेबावनांगौसो जोंना दा थांलाय फैलाय सामफ्रामबो बासजों बास स्टेन्डआव बास नेगासिनो लोगोफोर बासजों थांगोन जों दा नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर भिडिअखौ लोगोफोर जों दा बासाव गाखोबाय बिराद मानसि जिरायनोथ' जायगा मोनखाया बिराद भिर जायो बासाव खनसे गाखोगासेयाव 8 थाखा लायो बासआ ओरैनो 5 किल'मिटारसो गोजान जागोन मालिकआनो होयो जोंनि बास भाराखौ थांलाय फैलाय सानसेयाव सासेयाव 16 थाखा थाङो बारा लाया दाम खम चेन्नाइआव बासनि दामालाय खस्थ' आरो गाखोनो जिरायनो जायगा मोना दाबो जों जिरायनो जायगा मोनो लोगोफोर बासनिफ्राय ओंखारबाय जों दा रुमाव थांसिगोन थांलाय फैलाय बाथावथावथार कम्पानियाव खामानि मावफैनायाबो सानफ्रामबो बासजों थांलाय फैलाय थांबाय थानांगौ 8 थाखा लायो बासाव थांलाय फैलाय दखानाव माबा माबि लानानै लोगोफोर गारियाव ओरैबायदि भिर जायोना मथ' जिरायनोनो जायगा मोना आरो माब्लाबाथ' गसंनो जायगा मोनबावासो बेनो जों दा थांनानै गाखोदा बास स्टेन्डआ दा जों रुमसिम थांगासिनो दहाय जों ओइ साइडथिंजाय ओंखारदों दा जों रुमाव फैबाय थांगासिनो जोंना मेन लामानि खाथिया ओरैजाय बेनो मेन लामाया ओमफ्राय ओरैजा बै बिल्डिं लास्ट नुहुरनायानो जोंनि रुम बै गोजौ नुहुरनाया गासिबो कम्पानि गोजा मा कम्पानिखौ मिन्थिया अबा कुकार थोरसि लथा माबा बानायो इयाव पाइप कम्पानि सिमेन्ट कम्पानि माबा माबि दङ बर'फोर थायो इयाव बिहारिफोरल'सो थायो ओरैनो जों थानायावल'सो बर'फोर नैयाव बिल्डिं गंसे दंमोन सिफायबाय गोदान लुसिगोनदां कम्पानियाव ओरैनो जोंना बिल्डिङा इयावनो थायो जों दे थांदो